So guys, mana dah Kamakam je, Put jacket. Ekta, deta, ekta 25. Jeng dah ekta 25 okse, ubi baca ibai. Fung geli ibai. Umpai dah mior sana jalan. Logofor boys hostel ama baidi nontonमोना नायनो हागोन माने आं मोनायाव भिडिअ खालामदोंमोन माबाया बेनो सेन्टारा वाइडिंगल गैयाना बिराद दिगदार लाजोबनो हाया बेनो ओरैथिं DDUGK लिरनाय दं हेलो सर मेरा छोटा सा यूट्यूब चैनल है कुछ बोलो सर क्या सर मणिपुर से है ना सर Guys, man finally Kamakya Junction सफैबाय जोङो Hello guys, welcome back to my YouTube channel. हाब दिनैसो गुब्ला नुजाफैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दा आङो गुवाहाटीयावहाय हटेल मेनेजमेन्ट लानो थांनो नागिरदों लोगोफोर माने माबायदि एक्सपिरियेन्स मोनो लाहैनायसै ओरै बे दतमा ब्लक अफिसनिफ्राय थांनो नागिरदों जोङो बेनिफ्राय आं हारसिंल' नङा नै फंबाय दङ प्रजेन दङ ओमफ्राय आंनि लोगोफोर दङ सानै फैगासिनो दं दाबो फैथ'वाखै ओमफ्राय जोङो थांनायनानै लाहैनोसै न'आवबो बेखार थानायसो जायो नालाय मबाइल सेरनानै माबानानै ओरैनो बेखार थाबाय थानाय जायो जागारनायल' जायो आरो दस्रा गभर्नमेन्ट जबखौबो नोङो नागिरना मोननो थांलाना आजिखालि ओंखायनो दा जोङो थांनानै एक्सपिरियेन्स लाहैनायसै मास मोनब्रै दा थांखाबाय रेडि जाबाय थब्ला थब्लि लाबोखाबाय हरै दङ दा देखायहैगोन आङो ओमफ्राय थानाय जानायाथ' फ्रि होनदों खोनानाया ओमफ्राय जों थांनानै एक्सपिरियेन्स लानोसै ओमफ्राय होजोंहाय माबायदि नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरो नोंथांमोनहाबो जुदि लानो गोसो जादोंब्ला जेनेबा उनावहायबो लानो हागोन माबायदि जायगाफ्रा माबायदि फेसिलिटि दं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दे जोंना सारमोना सफैबाय माखौ लाजिनांगौ थांग्राफ्रा नै ओमफ्राय हरैथिं माखासे दंबावो ओमफ्राय नै जोंना थफ्लाफ्रा माबायदि आंना नैबे थफ्लाया बेसेबां केजि जागोनथाय मिथिला फाफ्लियानो खायलें जालायलायथारो ओमफ्राय नै ओरैथिं नै दङ थफ्ला खिथफ्ला ओमफ्राय ओरैथिं नै बै सानैया थांगोन बेनिफ्राय नै गार्जेनफोरबो फैदों जोंनाबो बिमा फैदोंमोन दैहुं गार्जेनखौ मानो नांबाय थागौब्रा ना जिखुनु जाया ज' थांनानै ज' थाहैनायसै माबायदि नोंथांमोनहाबो मिथिगोन ना हटेल मेनेजमेन्ट लाहैनायाव जेनेबा फ्रि होनदों माबायदि बिनिफ्राय नै ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनि बुरिफोर फैनानै दंफैयो बेवहाय आसाम स्टेट रुरेल्स ना ओमफ्राय लाइभलिहुड मिसन ओमफ्राय जों दा ओरै जिरायगासिनो दङ दैहुं दङलै नै दैहुंनाबो चेनेल दं बेथांनिखौ नायनानै हैनांगोन आंजों थानानै एबार बानायाबा गगोन नोङो ट्राइ नायबाय थानोसै होनबा होजोंहाय टाइमखौनो मोनगोन ना मोनाथाय जिखुनु जाया नै जों साब्रै ओमफ्राय हरैथिं साब्रै दंलाबायो खोमा मिथिला जिखुनु जाया हा 6 जन होमबालाय जों साब्रै 10 जन जागोन ओमफ्राय हिनजावफोर गैया हिनजावफोर सासे थाबा मोजां जागौमोन आरोना दे जिखुनु जाया जों एक्टरजों एक्टर थांलायनोसै माबायदि नोंथांमोनहा नायलांबाय था दाबो लांफैग्रायानो सफैयाखै क'क्राझार सफैबायनो दा क'क्राझारनिफ्राय दतमा ब्लक अफिससिम गारि गाखोना फैगासिनो हारसासो लांफैग्राया मोजाङाव दोनहैनो हागोन ना हाया नायनां न'आव थाबाय थानो बाबाय बेखारद्राय जाथारबाय ना दिहुं मा होनो बेखारद्राय जाबाय न'आव ओरैनो जागारनायल' जायो खामानिबो रोङा दामायनोबो रोङा ओंखायनो रायजानाय होनबा बिमाजों थांनायसै जोंबो फैसा ओरै एसे देनां मा होनोमोनलाय सेभिंस खालामना दोनसै ट्रेनिं मास मोनब्रै लाखांनानै नायनोसै माबायदि जायो लोगोफोर नै जोंना दतमा ब्लक अफिसा बेनो ओरैथिंबो अफिस दङ ओमफ्राय जोंना नै आसोलफ्रा आथिं आखाइ सुगासिनो दं आरे अखाया सिथोब भिडिअनि दानो गफिनगोन बेयो नायल' दैयानो थांबाय थायो जाबाय गाइसमोन दा बुजायगासिनो दङ ओरै गार्जेनफोरबो दं जोंना बिमाया हनै बेनिफ्राय लोगोफोर रेशन कार्ड नांगौ रेशन कार्ड गैयाबा मोना जाहैबाय लानो मोना फ्रियावहाय BPL
बिपिएल गैयाबाथ' नों गभर्नमेन्टआव बा फ्रि मोननो बेनिफ्रायनो लोगोफोर भिलेज सेटलमेन्ट गावबुरानि सार्टिफिकेटबो नांगौ जाहैबाय बेनिफ्राय माखासे डकुमेन्टसबो लाफानांगौ नोंनि क्वालिफिकेसननि ओमफ्राय आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड नों माखौ लानो गोसो लानो हागोन आरो नै जोंना आब'जों ओमफ्राय जोंनि आइजों थांफिनसिगोन जाहैबाय जों दा नै गारि सायावसो गाखोनानै दङ गरमा जाला जोंहाबो न'आव हारसिं जाहैबाय बिमा हारसिंल' जासिगोन थेवबो थांनोसै माथो उफायबाव ओरै खिथुजों नै लोगोफोर दङ ओरैथिं रिंखांमोन दं दैहुंमोन दङ बिथांमोन गोनांखायसो आंबो थांनो नागिरदों नङाबाथ' थांखाबावामोन आङो ओरै पयजनबो दंना औ दे थांदो दे फन खालामगोन जों दा गाखोनाया गारिया फ्रि जाहैबाय ना फ्रि ओमफ्राय दा ट्रेनाबो फ्रि थांगोन जाहैबाय नायनोसै लोगोफोर दायो क'क्राझार ट्रेन स्टेसन सफैबाय नै ओरैथिं नायनानै ओमफ्राय दैहुं ट्रेना खयथायाव होन्दोंमोन पासथायावसो आयौ दासो 3था जादों 3:30 जानो नागिरदों होमबालाय मा बेसेबां दंबावो 2 घन्टा दंबावोसो स्टेसनाव दसे जिरायथ'नोसै ना 1.5 घन्टा दं 1 घन्टा दाबो जों क'क्राझारावनो दं गुवाहाटिसिम सहैनो जोंना खय घन्टा लागोन 3 घन्टा ना 4 घन्टा 5 घन्टाया लागोन लेट जागोन आरो 6 घन्टायानो लागोन दसे नेथ'नांसिगोन ट्रेना बे नङाना आंनिबा मालायनिसो जागोन बे गारिजों जों फैबाय दतमा ब्लक अफिसनिफ्राय ओरै क'क्राझार स्टेसनसिम दा जोङो दसे जिरायहैसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोरजों दा नै हटेलाव ओंखाम जाबाय बाजै हटेलाव जाबोनो रोङाया जारला जाबाय जों उफाय गैया 60 थाखानि मिरामिस बेखौ ओंखामोन थावा फाइनालि लोगोफोरजों दा ओंखाम जाखांनानै स्टेसनावहाय फैफिनबाय ओरै नै ट्रेन गंसे फैगासिनो दङ ट्रेनानो 5थायावसो ना ओमफ्राय दसे नेथ'नोसै गुवाहाटिसिम दा मोनायाव सहैनो हागौ जोङो दा डाइरेक्ट गाखोनायाव देखायहैनोसै आङो एन्जरा गिखाबावा मारै जाखो बेलाय बाथासिरा फिसिनाय ना मानायमोनथाय दाखोर बारिनिफ्रायसो थाफैनायदां औ स्टेसननि ओरैथिंजाय गावजादोंसो नामाथाय सोरजोंबा बाहेरायाव सार मारै जाखो मबाइल चार्ज होबाय माथो चार्जआनो गैला नामा दाबो थाङा दा 9थाबाथाय थांला जों हरावसो सहैसिगोनदांलै अखा नायसि ओमफ्राय नै पावार बेंकआव बेटारि होबाय आंहा चार्ज होबाय ओमफ्राय रिंखां मारै जाखो थेन्थ'बायसो माथो ओमफ्राय नै जोंना ब्रादारमोनहा न'आव थांफिनसै जाला दा खयथायाव सहैगोन मिथिला गभर्नमेन्टनि फ्रिया बिदिनो होनबा माथो होनबावनो सार जाला नै ट्रेन स्टेसनानो दं 5था जालायलांबाय टाइमा बुंनो हाथ'ला नै जोंना फजेना लोगोफोर ट्रेनानो गैला जाहैदों बिनिफ्राय जोङो क'क्राझार टाउनावहाय बेरायफैथ'बाय दसे ब्रादारजों जों मोनानि 10थायावसो थांनो मोनसिगोन क'क्राझार टाउना दसे बेरायला फैबाय टाइमा 10थायावसो दङ ट्रेना बेनिखायनो जों दा टाउनाव दसे बेरायफैथ'बाय जाग्रा जालाबायनोसै ना जाया नायनायनि र' मा जायो दा जोङो दसे थाबायलाबायनोसै जोङो साइकेल दखान फजेना माथो खालामनो ना टाउनाव दसे बेरायलाबायनोसै नै सिख्लाफोरनि बेगफ्रा मोनायाव बेरायनो मोजांथार रिथि रिथानो लाइटजों बरिया नुयोथ' आरो माखासेखौ मिथिला आंथ' न'आव थांनो गोसो जाबाय दा बाराबा बेग मोनसे दङ बेखौ लाफाखानांगौमोन ना जोङो डाइरेक्ट अट' लानानै ब्लक थांजागौमोन मास्टार थासारनि नाम्बार ब्लक खालामनानै दा नै पुलिस पइन्टसिम थांसै जोङो दसे लोगोफोर जों दा पुलिस पइन्टआव दंफैयो क'क्राझार पुलिस पइन्टआव नायदो बरिया मोनायाव माबायदि नुयो मोनायाव सिदा लादों आरो गोजौजोंमोन ना ओरैथिं स्टाइल बाजार दं लोगोफोर स्टाइल बाजार फैदो ओरैथिं जोंनि दतमा थांग्रा ओरै दतमा थांग्रा जोंनि गारिया नैबे साइडजोंनो मोनलाबायो गोसोबायदि जाला गरमा गोलोमजोब्बाय
नाइट मड होबा अट'मेटिक जागोन लोगोफोर गारियानो दाबो फैया 8:30 जालायलायबाय ना खयथायाव दं दा 10:00सोआव थांनो मोनोबा नोङो 2:00 3:00आवसो माबाहैसिगोन सहैसिगोन ओमफ्राय मा खालामनो दे जालालै उन्दुनो मोननाय नंला हेलो सर मेरा एक छोटा सा यूट्यूब चैनल है कुछ बोलो सर ये सर मणिपुर से है ना सर असम का मणिपुरी में बोलो हेलो कैसा है सब्सक्राइब करो आई लव किसे बोलते हैं कुछ से भाई फागुन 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 का साजायगन समली बिबारा बैसाग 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 का साजायगन दंफांली गोरलै बिलाया ओ सर ने बोरो गाना गाया बहुत अच्छा अच्छे से बात सर सकल नहीं देखा नहीं सकता गाइसमोन जोंना नै ट्रेना सफैबाय नंगौना नङा गाखोनायनोसै कामाख्या एक्सप्रेसनो स' गाइसमोन दासो ट्रेन गाखोदोंना दासो फैदों खयथा जाबाय ट्रेना 8:47 जाबाय ओमफ्राय दा फैदो सहैनांगौ दा 11:00 12:00 1:00सोआव सहैसिगोन जाला उन्दुनांगौआ दिनै ना उन्दुलांसै नायनोसै औ उन्दुलांनो हागोन हाया गाबोन हले जोङो 10:00 11:00 न'आव सिखारला उन्दुनो मोनबाथाय आरो दा थांनानै जगार खालामहैनांगौ ना मानांगौथाय ना बिसिनाफ्राबो उरावल' थाथोंसै नै बुरा गुवाहाटी गाइसमोन सालाखाथि बायसो सालाखाथि क'क्राझार सालाखाथि लोगोफोरजों दायो ट्रेन सायाव दङ ओमफ्राय टाइमा दा 10:00 10:30 जाबाय उन्दुनोसै दसे ओरै नै जोंहा दैहुंबाया थेन्थ'नानै दङ ओमफ्राय जोङो सासेया माबादों मबाइल थुगासिनो दं ओमफ्राय हरसिंबो दं उन्दुनोनो ओंखारा मेगना माने एसे उन्दुनो ओंखारो मोदै गलायलायो ओमफ्राय थेन्थ'नो हाया दा जिखुनु जाया खायना नायनोसै स' गाइसमोन नै दासो कामाख्या मोनफैबाय जोङो खयथा जाखो 1:25 जों दा 1:25आवसो सफैबाय जाहैबाय फुं गोलैहैबाय ओमफ्राय दा मेगनफ्रा नायजाला उन्दुदोंमोन उन्दुलांब्रबदोंसोमोन फुरा सिरि मोननानै ओमफ्राय नै थारा सिखारना माथो दैहुं सिखारग्रोमोना थफ्लासो बानांबाय माथो थांगासिनो दं जों बबे साइडजों थाङो जों जिखुनु जाया ससेथ' थाबायलांनांगौ ना गारि लानांगौ ना टट' लानांगौ जाखो मिथिला स्टेसनाव माबायदि उन्दुयो आरो ओरै माखासे दंबावो आं खेबबो बावाखैसो स्टेसनावहाय गोदो मा होनो इन्टारभिउ होफैबा बिदि उन्दुनानै थानांगौ जायोमोन जोङो माने मोनायाव एखमबा ट्रेना थाब खाराना गाइसमोन फाइनालि कामाख्या जांसन सफैबाय जोङो मोना फाग्ला 1:30-2:00आवसो ओमफ्राय बिथिं आजां गाजां मानसि नै मोनासो जाबाय फुरा ओरैबो दैहुं उन्दुनो ओंखाराखै राबाय सफैनायाथ' सफैबाय कामाख्या ओमफ्राय बेनिफ्राय अबाय थाङो मिथिला गाइसमोन नै गारि लानानै थांबाय जों गारिया बे फ्रिसो दे जों थाखा गारनो हायाखै जालुकबारि थांसिगोन जों हस्टेलसिम बिनिफ्राय लोगोफोरजों हरावनो नै दसे नायलि खालामबाय क्लास रुमा नैबे सिंजों ओमफ्राय ओरै गोजौजों माने 2 थालायावहाय बयस हस्टेल जाहैबाय क्लासआ गाहायावनो जायो ओमफ्राय गर्ल्स हस्टेला बेवहाय नङा खोमा नै बयस हस्टेल जिस फाउन्डेसन ओमफ्राय बिदिनो मोजां खेबनो मोनासै जों मोना जाबायना उन्दुनोबो ओंखारबाय 3:00आवसो उन्दुनो मोन्दों
ओमफ्राय दा नै जों 6थासोआव सिखारनाय जाबाय आरो बिनिफ्राय नै दा सफैनानै जोंनो नैबे रुमखौ होथ'दों जों बिदि माने सानै उन्दुजायो आरो बिसिना मोनसे माबायावहाय गाहायाव सासे गोजौआव सासे ओमफ्राय बेवहाय दिनै हरसेखौ थाथ'नोसै गरमानो थानो हाया अयथासार थाम्फै मारै थाखो आसरित आयौ लोगोफोर जोङो फुरा सफैनानै मोनायावनो फुरा माबा चेक खालामजोब्बाय आरो नै फायखानाफ्रा माबायदि अबस्था आंना खियानो गबावनायसो नङा बिदियाव ओमफ्राय साफा खालामग्राफोराव गैयामोन दा फुङाव जों सिखारबाय ओमफ्राय नै हटेल माबाया बेनो सेन्टारा वाइड एंगोल गैयाना बिराद दिगदार लाजोबनो हाया बेनो ओरैथिं DDUGK लिरनाय दं ओमफ्राय ओरैथिं मानसिफ्रा नायजायाना लोगोफोर मान्दाब दिनैसो नुबावदों आङो इंलिससो नुदोंमोन मान्दाब ओंखारलांबाय लोगोफोर मुब्रुम बुथुम फुंबिलियाव दसे थाबायबाय जोङो ओमफ्राय बेखौबा मा सानदों नोङो लायोना लाया सानगोरनि र' एसे नोंथांमोननो बुंनो हाथ'ला ट्राइ खालामनायनि र' दा भिडिअखौ बिदिनो फोजोबनोसै नोंथांमोन देखायबाय दे बुस्थुफ्रा माबायदि नोंथांमोना माबा खालामनो हागोन नायनो हागोन ओमफ्राय दा भिडिअखौ बिदिनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लाबोफिननो नाजागोन आं दे थेंक इउ फर वाचिं बाय